जानायखौनो हगारो बिदिखौ गावनि जानायखौनो हगारो बियो पार्टि जानो फैदों जोङो नै आदा हंलाया संगासिनो दङ दहाय माने फंबाया हांसो मासे लाबोदोंमोन बेखौनो जोङो दा ज'नो संनानैहाय जानो नागिरदों दाख्लैनि गोदान बोसोरनि कारिगरा नै बेनोमोन पार्टी जानायखौ सोफाबाय नायोलै डायलगफोरखौ नायो डायलगा एसे गोदै जानांगौ होनबासो नायो मा गोदै खोथासो जायो खोनासं डायलग थानांगौ आरो नोंना आदा हंलानि डायलगफोरखौहाय हंला दै आदा हंला आसिला गमरा आसिला मामा बेना अतुल नार्जारि बिदिखौ नायालै रावबो नायोलै नायोलै मोसा होनायनिखौ नायदों आङो सोरबा हिन्जाव राजपुत ना एबारे नागिरना मोनाखै सोरबा हर गामियाव दंबा एसे साफा नागिरना नामा मोना मोना बिराद गाबो खोबदो दे रौलै हांसो बेदर नायो हाखु दाखु खालामनाङा आरो बिदि गादै माथो कालारखौबो मोजाङानोथ' नुदों जेनेबा गामियावहाय दंबा नै जोंहा फंबाया माबा मोनसे मोनखादों दङ आदा हंलाना माने मोजां सिख्ला नागिरनानै सासे दंबा गाव जानायखौनो माबा नांगौ एसे डायलग मारिलाबायो आरोना गावनो हगार हरनो हायो गावनि जानायखौनो हगारो ओमफ्राय बेखौ बेसे नायदो 1,25,000 तना नायदो नालिनि इउटिउबारखौ नायदों एकदम गोसो जादों नायनाया नालि मोनामनाय होननाय होनग्लायनाय इउटिउबारनि भिडिअ नायदों रायजोफोर बिथिंनिया हिन्जाव गैया हिन्जाव नागिरगासिनो दङ सिख्ला मोजां सासे नागिरना हरहोन सिख्ला मोजां सासे नागिरनानै हरनो थिनदों नै मादैयाबो नैबे मादै फैसा खामानिबा मोजां माबाखौ लानांगौ आरो डायलग नङालै मेथाइखौनो हगारबाय ना खेबबाय था दा दानबाय हगारना होबाय खेबबाय था मा राबफोर नोङो मास मोनसेयावनो बेसे मोननानै फात्ता मोननानै नों गावखौनो मेथाइ रोजाब होनानै नों खनसेल' इउटिउबार खालामनानै नायलाय बिदि आरो जाम्बा बायदि माबा खेबबाय थादों जानायखौ हगारसै नामा दा बेखौ सस लानानै जानायखौ ओरैनो जाबाय जों नानि मोनामखादों मालायनिखौ जों बेलेग दिहुननो लादों दिहुन जेला बे दिहुननो रोङोना बेदरा खनसेल' माथो दैखौ बारा रोंनायो दादिबो संखायाखै फाथै लाबोनो होनाया फाथै लाबोफानो होदोंमोन आं बाबु